हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बर'फोरनि थाबाय आं दहाय फुङावहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरो लोगोसे बेयाव आं बुंदोंमोन कि बेलासे समावहाय मोनाबिलि समावहाय मोनसे भिडिअ बानायबावगोन स' आं भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोननि गेजेराव आं बे कुइसनखौ होदोंमोन नोंथांमोना खुसि ना जे एनएलएफबिआ न'आव फैनाय बा बिटिआरआव फैफिनबाय जे आसामाव फैफिनबाय बेखौ लानानै नोंथांमोना खुसि ना खुसि नङा स' बेनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा खुसि आरो गोबां सुबुंफ्रा खुसि नङा स' नोंथांमोना सानो नामा जे एनएलएफबि थायोमोनब्ला बिटिआर एकर्डआ साक्सेस जानायजों लोगोसे आरो गोबां माने जि बड'लेण्ड स्टेट बेखौ मोनगोन बेखौ नोंथांमोना सानो नामा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव कुइसनखौ होदों आरोना बेखौ नोंथांमोना सानो नामा आरोबाव मोनसेबाव बेखौ नोंथांमोना सानो नामा जे प्रमद बर' सारा बिटिआर एकर्ड खालामबाय बे एकर्डनि दारै जोङो लेन्ड बारायनाय आरो बिनि गेजेराव बड'लेण्ड स्टेटनि लामा बे जानाय नङा नोंथांमोना बेखौ सानो नामा जुदि नोंथांमोना बेखौ सानोब्ला अब्ला एम बाथा सारा एबा आदाया मानो फैफिनखो फिननायखौ नोंथांमोना होबानो जाबाय ना बेखौ मोनथिनानै एम बाथा आदाया बेखौ मोनथिबाय जे बिटिआर एकर्डनि दारै जों बेबायदि ओरैबायदि खायदा बा आयदा अके बेबायदि बाहायनानै जों बड'लेण्ड स्टेटखौ मोनगोनदां औ मोनमारगोनदां जाय मानसिया बिथांखौ बुजायदों बेखौ बुजिनानै एम बाथा आदाया फैफिनदों नामा सोरबा गोबां मानसिफ्रा बुंदों कि एम बाथा आदा फैनाया खार'ना गिनानै फैनाय सोरबा बुंदों रांनि लब सोरबा बुंदों बिबान मोजां मोनाब्लानो थांफिनगोन स' बायदि बामस'नाय कमेन्टखौ आं नुनो मोन्दों स' आं बेवहाय मोनसे बाथ्राखौ थोंजोङै बुंगोन जि जादों मोजाङानोबो जादों मानो होनोब्ला दाख्लैबावैसो एनएलएफबिनि मुङाव सासे सुबुङा थैखांबाय नोंथांमोना नुदों बिनि सायावहाय आरो बे जाथाय जानायखौ नोंथांमोना बिटिआर सरकार बा बिटिसि गभार्नमेन्टखौसो नोंथांमोनहा दुसिदोंमोन नाथाय एनएलएफबिआ हारसिङैनो थांदोंमोन दिनै फैफिनबाय एम बाथा आदाया बे बेसेबां मोजांनि खुसि दा बेवहाय आङो बे बाथ्राखौनो बुंगोन वेलकाम बेक एम बाथा आदा आरो हारिनि थाखाय जि सिमां लानानै नोंथाङा मुभमेन्ट खालामदोंमोन आरो नोंथाङा थिग बेबायदिनो न'आव फैनानै न'आव थानानैनो माखासे खामानि मावनानै बड'लेण्डनि स्टेट जे सिमां नुदोंमोन बेखौ मोगथां महर खालामनायाव मदद खालामदो जानो हागौ बे बड'लेण्ड स्टेट जों जायखौ लुबैदों जों जायखौ नागिरदों जों जायखौ मुभमेन्ट खालामनानै हास्थायदों बे बड'लेण्ड स्टेटखौ जों मोननो थाखाय एसे गोबां सम लागोन सोंखारिदों माखासे सुबुंफोरा बड'लेण्डनि सिङाव थाखानाय जा बिटिआर बिटिसिनि सिङाव थाखानाय माखासे जिल्ला सोखावनायखौ आं बुंगोन मोनफ्रोमबो जुदि बिटिआरनि सिङाव थानाय जिल्लाया गावफ्लेनानै मोननै जायोब्ला खमावबो 8था डिस्ट्रिक्ट जागोन सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ लानानै जों जुदि माइनस्रि आरो हलंगि डिस्ट्रिक्ट जाय जों मोननो थांगासिनो दङ बैखौ जुदि जाफुंमारोब्ला गासै 10था डिस्ट्रिक्ट जागोन 10था डिस्ट्रिक्ट जागोन 10था जिल्ला जागोन मिथिबायना रायजो राजाफोर आरो बिनि गेजेराव क'क्राझारखौ बुङोब्ला गसाइगाव चिरांखौ बुङोब्ला बिजनि बाक्साखौ बुङोब्ला तामुलपुर जाहैबाय दायो खिन्थु तामुलपुरनि जायगायाव गयबारि नाम जानांगौ मानो होनबा बे बिटिआरनि सिङावसो बड'लेण्डनि सिङावसो स' बर'नि नामाव बेखौ रिनेम खालामनांगौ तामुलपुरखौ गयबारि येस आरो बिनि गेजेराव उदालगुरिया माजबाद बा रौता माखौ बबे मोनसेया जायो नङा होमबा आरो लोगोसे बानायनो गोसोब्लाथ' फानेरिखौबो बानायबावनो हाबावगोनसो दां गोसोब्लाथ' नङा होमबा जों बेयावनो 12थासो डिस्ट्रिक्ट बानायना लानो हायो जेसेबां डिस्ट्रिक्ट बानायनो हादों एसेबां जोंनि थाखाय मोजां जे आसाम स्टेट जानाय बायदिनो थिग बेबायदिनो जोंनि बिटिआरखौबो मोगथां महराव लाबोनो हागोन जे जों मोगथां महराव लुबैदों बेनो जाबाय बड'लेण्ड स्टेट येस बड'लेण्ड स्टेट खुलुमबाय
थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन लोगोसे डिसलाइकबो खालामनो हागोन भिडिअखौ शेयारबो खालामनो हागोन लोगोसे वेलकाम बेक आं खेबसेबाव बुंबावगोन बिबाथा सार बिबाथा आदा एन्ड सेल्युट टु इउ थेंक इउ हारिनि थाखाय नोंथाङा मोनसे सिमां लाना थांफिनोमोन बाट नोंथाङा माबा मोनसे बाथ्राखौ बुजिनानै नोंथाङा फैफिनबाय आसा खालामो नोंथांमोना फैफिननाय खारनखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मोजां आबुङै फोरमायनानै दिन्थिनो हागोन थेंक इउ